बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरांफोर बे भिडिअनि गेजेरजों होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। एबसुआ थांनाय बावैसो सान सिगांनिफ्रायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गोबांथार जेंनाफोरखौ लानानै सोमावसारबोबाय थानाय बायदिनो दिनैबो चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय गंबानिबो बांसिन फरायसालिमानि लांगोनायाव 2 घन्टा धरना हाबाफारि लादों। मख'नो नांगोन दि बे धरना होनाय हाबाफारिनि गेजेरजों एबसुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गोबांथार जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनाय लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिसि लाइस्राम लादुसिंखौ बोखारनानै गोदानै बिसि थिसनफिननाय बेफोर दाबिफोरखौ लानानैनो एबसुआ गोख्रों सोमावसारबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो नांगोन दि गोबाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नुजाबाय थानाय गोबांथार जेंनाफोरखौ लानानै सुस्रांनांगौनि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिसि प्रफेसार लाइस्राम लादुसिंजों सावरायनानै गोबां खेब बिथांनो गोसोखां बिलाइ गथायनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाफोरखौ सुस्रांना होनो नाजायाखै, जायनि जाउनाव एबसुआ बिसि लाइस्राम लादुसिंनि हेंथायै सोमावसारनो गोनां जादों। रायखांनो नांगोन दि बे सोमावसारनाया दिनै चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बिजनि फरायसालिमा, उपेन्द्रनाथ ब्रह्म फरायसालिमा, बेंटल फरायसालिमा, बासुगाव फरायसालिमा आरो सभाराम बरगयारि फरायसालिमानि दालाइसा एबसु आरो लिटारेरि गौथुम जथायै फरायसालिमानि लांगोना मोखाङाव बे हाबाफारिया जानानै थांदों। बे धरना होनाय हाबाफारियावनो मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि दिनेश ब्रह्मआ बाहागो लानानै बिथाङा बुंथियो दि लाइस्राम लादुसिंआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बिसि जाबोनायनिफ्रायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया मुंदांखा जासिननांगौआ उल्थासो जानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मानदान्दाखौ हायसिनदोंसो होननानै बिथाङा बुंथियो। बेनिखायनो बिथाङा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांखौ बिनि सायाव थाबैनो गोख्रों हाबाफारि लानांगौ होननानैबो बिथांनियाव दाबि खालामो आरो फैबाय थानाय समाव थाबैनो लाइस्राम लादुसिंखौ बिसि बिबाननिफ्राय बोख्लायनानै गुबुन बिसि थिसनाब्ला बेनिख्रुइ देरसिन धरना हाबाफारि लानाय जागोन होननानैबो बिथाङा बुंथियो आरो बिनि गेजेराव माबाफोर जाथाय जायोब्ला बिनि दायनिगिरिया आसाम आरो बिटिआर सरकारानो जागोन होननानैबो बिथां दिनेश ब्रह्मआ गोख्रों रावै बुंथिबावो। गुबुन फारसेथिं बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय गासै सरकारि नङै गुदि आरो गेजेर फरायसालिनि फोरोंगिरिफोरा गोबाव समनिफ्रायनो भेन्सार फरायसालिखौ प्रभिन्सियेलाइज लोगोसे फोरोंगिरिखौ सरकारि साख्रियाव थिसननांगौनि दाबिजों सोमावसारबोबाय थानाय बायदिनो दिनैबो बिटिआरनि गाहाय थावनि क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलिनि मोखाङाव गोख्रोङैनो सोमावसारनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों थाबैनो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंना होनो बिटिआर आरो आसाम सरकारखौ गोख्रोङैनो खावलायनाय जादों। गुबुन फारसेथिं फोरोंगिरिफोरनि धरना होनाय हाबाफारिखौ खौरां मोननानै क'क्राझार सानजा बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया धरना होनाय हाबाफारियाव खौरां लाफैनानै भेन्सार फरायसालि आरो फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय दिसेम्बर दाननि गिबि सप्तायाव सावरायनाय जागोन होनना खोथा होयो। लोगोसेनो फोरोंगिरिनि जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'निसिम गांसे गोसोखां बिलाइखौ एमएलए लरेन्स इस्लारिनि आखायाव गथायना होयो बिटिआर ओनसोलनि गासै सरकारि नङै फोरोंगिरि गौथुमा।